जोंनि गेजेरनो साब्रै रिल स्टार जोंनि बर'निनो मुंदांखा रिल स्टारफोरा अरलायलायदों आरोना पुर्निमा बसुमतारी मुंनि सासे रिल स्टारखौ साथाम रिल स्टारा बर'निनो रिल स्टारा एटेक खालामसिगोन दानाबा मालायखौ बखिनायनि सिगां नों गावखौनो साफा खालामना लाग्रो सिखोनजाव हेटलागाव सुरानो एसे आलाग टाइपसो माथो बेलाय मा जादोंलै बेबा इन्ट्र'खौनो होनो बावगारदों आङो नोगोद गलाखा आरोना गरमजोंनो बावगारलायदों आरोना हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसोड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय दिनैनि टपिकखौथ' नोंथांमोना नुखाबायानो नोगोद गाजा टपिक नोगोद गरम टपिक लाना फैदों दिनै गोबां समनि आंखालजोंनो आङो भिडिअखौ डेलि रेगुलार आपडेट होनो मोनाखै समबो थोआखै दा साननैसो मोनसे खामानियाव नै बिदिनो बेस्थ' जाना दङ साननैसो उनाव फ्रि जासिगोन र' फ्रि जाबा डेलि कन्टिनिउ कन्टेन्ट लाबोनो हागोन दासान्दि समानो थोआ जाथारदों माबा बे सानसे समखौ माबा 3 घन्टाफोर बायदिल' मोनगासिनो आङो 3 घन्टायावनो फुंनिफ्राय मोनानाय सान हाबो नामा बेबायदिसो मोनलागासिनो सानखौनो समखौनो थोआ मोन्दों आरोखि नैबे टपिकखौथ' नोंथांमोना नुखाबायनो क्लिप्सखौ आरो नैबे दा ससे फुल बडि फुल भिडिअ होगासिनो आं गाइस नोंथांमोननो दसे उनाव नै दा फंनैसो बाथ्रा बुंगोन आं नैबेनि गेजेरावनो जोंनि बर'नि रिल स्टारफोरा मिलायनानैसो बिदिनो रिल स्टार बानायनांगौ नै बिदि नांलाय खमलायजोंथ' बिदि समाधान जाया नङा होमबा नायदो अनसुलि बसुमतारी मुंनि सासे रिल स्टारखौ जोंनि बर'नि माबाखौ बर'नो आरोना पुर्निमा बसुमतारी मुंनि सासे आइजोआ बखिग्रोदोंमोन जाहैदों आरोखि बखिग्रोनानै माने गियान होदोंमोन आरोना नैबे रिल स्टार साथाम सना दैमारि अनु बसुमतारी आरो नैबे अनसुलि सेक्सि कुइन नैबे साथामखौ टपारखौ रिल स्टारखौ माने बुंदोंमोन आरो बे माबाया पुर्निमा बसुमतारी मुंनि सासे आइजोआ गावनो मालायखौ शिक्षा होनानै गावबो नैबायदि एसे गाज्रि टाइपनि भिडिअ बानायदों आरोना नैबेखौ रागा जोंनानै बे साथामजों माने होहैथारनोसै दाना गरम होहैथारनोसै अनसुलिनि मथेबाथ' डेन्जारसो माने साथामखौ लेंहरनानै साथामजों जमा जानानै होहैथारसिगोन दाना माबाखौ बे पुर्निमा बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ आरो माने मालायखौ गियान होनायनि सिगां सोलाय माने गावबो माने नैबिदि रिल बानायदों आरोना रिल्स बानायदों नैबिदिनि थाखायनो माने रागा जोंदों आरोखि खोनासंलांबाय थादोंब्ला पुर्निमा बसुमतारीया अनसुलि बसुमतारी मोनखौ सिगां गिबि खेब मा बखिना लाग्रोदोंमोन मानि थाखाय रागा जोंदों दा अनसुलि बसुमतारी मोन बायदिया पुर्निमा बसुमतारीखौ नायलांबाय थादोंब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि ना मा होनो फैसा खामायनो थाखायनो निजेनि ड्रेसखौ निजेनि बडिखौ माने फैलानाय बा नारिखौ दिन्थिनानै मानो भिडिअ बानायनांगौ मा फेन्दा फैलानानै भिडिअ बानायो बिदि रिल्स बानायो नामा साथाम मानसिनि नाम मेनसन खालामगोन आङो नाम्बार 1 आव दङ मनु बसुमतारी फालि खाथेनानै भिडिअ बानायग्रा एकदम थार्ड क्लास आइजो होननानै आं सानो नाम्बार 2 आव दङ अनसुलि सेक्सि बसुमतारी नारि दिन्थिनानै हौवाफोरखौ फाग्ला खालामग्रा नाम्बार 3 आव दङ सना बसुमतारी जोंनि हाबा जानाय आइजोफोरा ओरैबायदि थार्ड क्लास दङ साथाम साब्रैसो फैसा खामायनो थाखायनो निजेनि ड्रेसखौ निजेनि बडिखौ माने फैलानाय बा नारिखौ दिन्थिनानै मानो भिडिअ बानायनांगौ मा फेन्दा फैलानानै भिडिअ बानायो बिदि रिल्स बानायो नामा साथाम आंथ' नोंसोरजों लोगो जासिगोन दिनैनिफ्राय सालिया दा बे होनदोंना साथाम साब्रै दा गाहा साब्रै जादेरबाय साथामनि नाम बुंदों बेयो जोंनि मुनु अनसुलि मा होनो सना साब्रै होनदोंना बेयो दा नोंनि पुर्निमाबो नाम ओंखारबाय साला गुन्दि साला फैलाय दोखो थांना होहैनो जोंथ' नारिल'सो देखायदोंमोन जोंनि गोसोब्रा जेखि गाना नों दा मानो बेबायदि ड्रेस गानखो नों दा लाजिना लाजियाखै सालि बिगुर हिनजाव बिगुर नों दा लाजिना लाजियाखै दे बेखौ बुं आयौ मालायखौ बखिनायनि सिगां नों गावखौनो साफा खालामना लाग्रो सिखोनजाव साला लाजिनो रोङै ओइ गरम जाखावजोब्बाय आं हले साला नोंखौ बिराद मोजां मोनोमोन आं सिगां समाव नों आंखौ अनेक खोथा बुंबायना दा नों अनेक खोथा बुंदों मुनु आरो सना फै आंजों खाथियाव फैलाय ज' जानानै थौलाय सालिखौ होहैनो नोंसोर गोजोनदों गोजोनाखै दा नुदोंना लोगोफोर नोंसोरो आंथ' नोंसोरजों लोगो जासिगोन दिनैनिफ्राय सालिया दा बे
बे होनदोंना साथाम साब्रै दा गाहा साब्रै जादेरबाय साथाम स' नायनानै मोजां मोननाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय स' नायनानै मोजां मोनगिरि नोंथांमोनखौ लाभ इउ अल गाइस हेपि सानडे टु अल माय डियार फ्रेन्ड्स स' नोंथांमोनखौ हेपि सानडेनि बरायना लाबाय स' दिनैनि भिडिअखौ आङो नैबेसिमाव दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों आरोखि ना स' मोजां मोनग्राया मोनग्राखा गाज्रि मोनग्राया मोनग्राखा हेटार्सफोरा मारुगुलि बाय बाय